आरो मोनसे बाथ्रा सरसा जाबाय थादों जोंनि गेजेराव जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि जिबिलाक दफाफोर दङ बेफोरखौ मावफुंनायनि बेलायाव भारत सरकारनि नखर बिफान आसाम सरकार दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद UBP जुथायै मोनसे जयेन्ट मनिटरिं कमिटिनि गेजेरजों बेखौ नायबिजिरनाय जाबाय थायोमोन दा एबार मोनसे सरसा जादों थार्ड टाइम खनथामहालागै बे मिटिंखौ केन्सेल खालामदों आरो दा फैगौ 23 अक्ट'आव दङ आरो बे बेलायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय UBPनिफ्राय स्पष्ट बुंदों बेयो जेब्ला सिगनेटारि अर्गानाइजेसन बिसोरखौ अपमान खालामनाय जादों होननानै जों दिनैनि खौरांनि गेजेरजों जों फोसावदों आरो बेखौ फैगौ 23 अक्ट'आव जिथु खालामनो लादों जयेन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं बेखौ जानांगौ होननानै जोंनिफ्राय दाबि होदों आरो नैबे सोलोंथाइ बेलायावबो गोबां दिनै सावरायनाय जायो सोलोंथाइ बेलायाव जिहेतु मिनिमाम जिखिनि खामानिफोरखौ सोरखारा मावना होनो नांगौमोन दिनैसिम मावफुंजोबनो हायाखै मोनसे दुखुनांथाव जानानै जोंनि गेजेराव बिजाबनि जेंनाजों लोगोसे माखासे फरायसालिफोरखौ लानाय जितु BTCनि बायजोनि जेब्ला बर' मिडियामनि स्कुलफोरखौ जिहेतु 6.3 मथेबा स्पेसियेल कनसिडार खालामना लानांगौमोन दिनै बेफोरखौ लाजोबियाव जों बेखौ दुखु फोरमायदों आरो थांनाय जयेन्ट मनिटरिं कमिटियाव जों खावलायदोंमोन जे सोरखारजों आरो डिपार्टमेन्टजों जयेन्टलि नैबे एजुकेसननि जेंनाफोरखौ गासैखौबो सावरायलायनांगौ होननानै मोनसे अफिसियेल लेभेलाव रायज्लायनांगौ होननानै रायज्लायदोंमोन बे दिनैसिम जाफुङाखै दा जायानो हक जोङो थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै UBPआ दिनैनि जों मेलनि गेजेरजों मोनसे थांखि लादों जे BTCनि बायजोआव थानाय गासैबो गामिफोरखौ सोसनजोबनानै बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौ बे मोनसे सिद्धान्त आरो जेब्ला ट्राइबेल माहारिफोरखौ लानानै एसे सरसा जाबाय थादों जोंनि धोरोमखौ लानानै दा बेयाव बुंदों जे जायनोखि धर्मान्तर जादों धोरोम सोलायदों दा बेखौ ट्राइबेलनिफ्राय दाननांगौ होननानै खिन्थु जों नुदों जितु लुकार कमिटिया माखासे क्राइटेरिया होदों जिहेतु माखासे बैखिस्ट होदों बेयाव जोंनि ट्राइबेलफोरनि माखासे क्राइटेरियाफोरखौ होदोंब्ला बेयाव धोरोमनि खोथाखौ उल्लेख खालामाखै आरो बे धोरोमनि खोथाखौ लानानै बेले बेजे सोमजिहोनानै माखासे ट्राइबेलफोरखौ दानोबा जोंनि ट्राइबेलफ्रा बेयाव माइनरिटि जागोन जों बेखौ जोंनिफ्राय जोङो सापर्ट खालामाखै आरो बेनि हेंथायै जों हेंथायै गसंगोन आरो बेनि बादैबो नैबे जिहेतु मोनसे गोनांथार आयदा फैदों 2022 मायथाइयाव जिहेतु मोनसे सेन्सास जागोन नखर नखर सेन्सास जागोन बे सेन्सासाव जों खावलायदों जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायदों जेसेबांनाखि बर' माहारिफोर दङ राव रोंनाय रोङि BTCनि बायजोआव माखासे जिल्लायाव बर'फ्रा राव रोङा जेरैहाय नों तिनसुकिया होन शिबसागर होन डिब्रुगड़ होन सनितपुरावबो एसे दङ माखासे जायगायाव बेफोरखौ जोंनिफ्राय गुरैयै मोनसे खावलायदों जों जिहेतु बर' जोंनि बिमानि रावा जिहेतु बर' जोङो जोंनि बे सेन्सासाव बर'खौनो लिरनांगौ गुबुनफ्रा लिरगोन जायफ्रानाखि गावनि राव हारिमुखौ खोमानानै लाबाय रावफोरखौ खोमाना लाबाय आसामनि जितु सोरखारि भाषा असमिया बेयाव लिरनायाव जाखुनु बाजानाय गैया खिन्थु जों बर' मानसिया राव रोंब्लाबो रोङाब्लाबो जोङो जोंनि बिमानि रावखौ बर' लिरनांगौ होननानै दिनैनि मेलनि गेजेरजों जों गासैबो सुबुंफोरखौनो जों खावलायदों दा बिनि बादैबो जोंहा बिसायख'थिनि सिगाङाव माखासे आसाम सोरखारजों माखासे सावरायनाय दं BJP दोलोजों जितु BJP दोलोआनो दिनै आसामाव सोरखार दाफिनबाय जों स्टेट लेभेलनि जितु मोनथामसो चेयारमेन पस्ट जों बिदोंमोन दा बे बेलायाव बेखौ थाबैनो होनांगौ होननानै जोंनिफ्राय डिमान्ड खालामदों आरो लोगोसे माखासे जायगाफ्राव जोंनि मानसि थानाय जायगाफ्राव एरियाफ्राव साब डिभिजन लेभेल बा जिल्ला लेभेलनि चेयारमेनफोरखौबो होनांगौ होननानै जों खावलायदों दा जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जितु मावनायनि जितु जायगाया जिहेतु गुवारथार जाबाय बेयाव नोजोर बोनानै जों दिनै जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखासे बाथ्राखौ जों थिरांथा खालामना लादों जिहेतु जोंना
अरुणाचलाव मोनसे कमिटि थाबाय, मेघालयआव मोनसे कमिटि दं, दाख्लै बावैसो जितु वेस्ट बेंगलावबो जों मोनसे कमिटि दाबाय, मोननै जिल्ला कमिटि दाबाय बेयाव, आरो दाबावनो दङ, आरो सिलिगुरि आरो दार्जिलिं जिल्ला मोननै खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे दाबाय बेयाव आफाद, जिल्ला आफाद मोननै दाबाय। दा बे हिसाबै जोंनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ जोङो एसे गोसो होनानै नैबे आफादखौ फोथांना लाखिनो थाखाय जेबो सार्थ गैयालासे खामानि मावनो थाखाय जों जोंनिनो आफादनि गेजेरजों बेयाव खावलायदों। आरो बेयाव मोनसे जों माबाबावदों, जिहेतु मोनसे डिसपिउटेड होनना बुंनांगोन मोनसे एरिया, जेनेबा बिसनाथ आरो सनितपुर आरो राभा हासं, बेफोर जायगाया दिनैसिम बिटिसिआवबो हाबजोबाखै एबा बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलावबो हाबाखै। बेनिखायनो बेफोर गामिफोरनि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय आरो जेब्ला हाबथावना गामि नङा बिटिसिआव, बेफोरखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव सोनायनि बेलायाव नैबे दाननि गेजेरावनो, जुन दाननि गेजेरावनो जोङो बे जायगानि गासैबो माहारियारि आफाद, बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै सावरायनानै मोनसे गरन्थ खालामो आरो बेयाव जिखिनि गामिया हाबो बेखौ थाबैनो सोरखारनि आखायाव होनानै बेखौ बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि बेयाव सोसननानै बेखौ थाबैनो बिसायख'थि खुंनाय लाइनाव लांनांगौ होननानै जोंनिफ्राय खावलायनाय दङ। बिनि बादैबो गोबां आयदायाव दिनै सावरायनाय जादोंमोन। जोंना एबार जिहेतु जोंनि जोनोम सान खौसेथि बर' सुबुं आफादनि फाउन्डेसन डे गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव खुंनाय जागोन, आरो बेयाव जों माखासे गुन गोनां फरायसाफोरखौ बेयाव जों जिहेतु बरायो आरो जों खावलायदों मोनफ्रोमबो जिल्लाफोरखौ। दा आसामाव गासै गं 22 जिल्ला दं, गं 22 जिल्ला आरो 120निबो बांसिन आन्सलिक कमिटि दं। बे आन्सलिक कमिटिफोरखौ गावबागावनि जायगायावबो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु जोनोम सान बेखौ फालिनो थाखाय बिसोरखौबो खावलायनाय जादों। माबा सोंगोन नामा? बिकेडब्लिउएसनि जिथु बिसायख'थि, बेखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा इउबिपि हिसाबै जेसे हायो एसे थाबैनो खुंनो थाखाय जों गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थादों आरो गभर्नमेन्टआबो खुंनो थाखाय नाजाबाय थादों। जोंनि गेजेराव माखासे बेले बेजे नुजादों। बेले बेजेया जाहैबाय राभा हासंखौ लानानै। राभा हासंआव थानाय जिबिलाक बर' दैदेनगिरिफोर दङ, बिसोर थिरांथा खालामनो हायाखै। आसामनि गिबि मन्थ्रिया मोनसे राय बिदों बिथांमोननिफ्राय, बिथांमोना बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव थायो ना राभा हासंआव थायो बेखौ थिरांथा खालाम होनना बुंदों। दिनैसिम बिथांमोना थिरांथा खालामनायाव एसे गोनो गोथो जाबाय थादों। मानोना राभा हासंखौ सिक्सटेल खालामनो नागिरदों आसाम सरकारा, आरो जिहेतु राभा हासंआव खावसेयानो बर' मानसि, 700नि एसे बारासिन गामि दं, बिनि मादाव 312 गं गामियानो बर' गामि। बे ओंखारबोयोब्ला हयथ' सिक्सटेल जानाय नङा। बे मोनसे माबाखौ लानानै, बे समस्याखौ लानानै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो टेकेल खालामदों, बे रायज्लायनायाव दङ। बेनिखायनो नैबे जोंनि बिसायख'थि खुंनाय बेलायावबो एसे गोनो गोथो जादों। दा नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि जिथु जेंना दङ, बेखौ लानानैबो एसे गोनो गोथो जादों। थेवब्लाबो आसामनि जिथु ट्राइबेल एफेयार्स डक्टर रनज पेगु बिथाङा CMनिसिम लिरबाय। आसामाव थानाय स्टेट एक्टनि आन्दाराव जिबिलाक काउन्सिल दङ, मिसिं अट'नमास काउन्सिल, सनवाल अट'नमास काउन्सिल, बेजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि बिसायख'थिखौ खुंनांगौ होननानै बे बेलायाव CMआ डाइरेक्टरनो हरबाय। डाइरेक्टरा एसे उदिस लादों जोंनि काउन्सिलाव जे मोनबैसे भटिं सेन्टार जायो, बेखौ नोजोर बोनानै एबारनि गेजेरावनो, बे बोसोरनि गेजेरावनो बिसायख'थिया जानो हागौ आरो जानायखौ जों हास्थायदों आरो नारसिननायाबो जोंनिफ्राय दंबाय थायो। दा बे बेलायाव जोंनि बर' मिडियामनि जिथु जेंना, गोबांथार जेंना दङ आरो जों सानबाय थादों दिनै 60 बोसोरनि बारबाय बर' मिडियामा, नङा होमबा? 60 बोसोरनि बारनानै उनावबो दिनैसिम बर' मिडियामनि जिथु जेंना बे जोबाखै। जेब्लायबो नेग्लिजेन्सि खालामनायखौ जों नुदों, सम मथे बिजाब मोना। बेखौ नोजोर बोनानै जों खौसेथि बर' सुबुं आफादा आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांजों जों रायज्लायदों। रायज्लायनायनि गेजेरजों जों बुंदों, जों बिटिसिनि बाथ्राखौ बुंनो थाङा, बिटिसिनि बायजोआव जेसेबांनाखि बर' मिडियाम दङ
बिनि बिजाबनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय बिनि बिजाबनि जिथु राननायनि बिबान बेखौ बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनो होनांगौ आरो बे बिजाबखौ बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिला जुदि रानोब्ला गावनो रानोब्ला बे जेंनाया सोमजिनाय नङा होननानै जों जोंनिफ्राय बुंनाय जादों आरो जों मिथिगौ बिजाबा सम मथे साफायोब्लाबो राननाय बेलायाव जिবিলাক अफिसार्सफोर बिथांमोनहा डिले खालामनायनि जाहोनाव बे जेंनाया नुजाबाय थायो जाहाथे बे जेंनाया नुजाया बेनिखायनो थोंजोङै बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनो गथायनो थाखाय जोङो बिफानारि मन्थ्रि डक्टर रनज पेगुनि सिगाङाव खावलायदों आरो बिथाङा बेखिनिखौ होगोन होननानै जों फोरमायदों।